Good morning लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय गोदान भिडिअहाय थ' बे समावहाय दाख्लैहाय जोंना सामागुरियावहाय प्रेयार सेन्टाराव मोनसे प्रग्राम जादोंमोन बेयाव फास्टिं प्रग्राम जादोंमोन अखा हानायाव थांनायाव थ' बे समावहाय बिथाङा दोंसे गित मोजां खनदों किन्तु साउन्ड सिस्टेमा मोजां नङामोन हो मानो होनना बुङोब्ला अखा हानायजोंहाय गासै साउन्ड सिस्टेमा मोनसे बिगारजोबदों आरो गाज्रि जाजोबदों मोजाङैहाय जोङो मिलायजोबनो हायाखै थ' बिनि थाखायनो मोजाङैहाय जोङो साजायजोबनो हायाखै खननै माने मिक्सारावनो दै गोग्लैदेरना होदों फांखाजोंसो फोरानलायदों आरो ना थ' बेबायदि आरो ओमफ्राय टाइमाबो जोबजोबखाबायमोन आरो ना खमसे खम अनेक थांबायमोन आरो 1 hour थांग्रोबायमोन आरो थ' बिनिखायनो जोंनि गासै खननायफ्राबो एसे माबेबा समाव एसे जायाखैबो जानो हागौ थ' नोंथांमोना सुरखौ दा नागिरसै खिन्थु लिरिक्सजोंहाय मोनसे सोलोंथाइ एबा मोनसे एडभाइसखौ मोनो बेयावहाय जाहैबाय बिथांनि खननाय दं आरो जेरिक फंबायनि दं आरो खोनासंबानो जाबाय
सोरजिनाय सुरा गैया माथो रावबो सैथो प्रभु नोंनि सोरजिनाय सुरा बोखांज्लायनाय खैफोदनि दानिफ्राय बोखांज्लायनाय खैफोदनि दानिफ्राय गैया माथो रावबो सैथो प्रभु नोंनि सोरजिनाय सुरा बारलांनाय सुदेमबारा जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि जिराया खोलो खोलो बारलांनाय सुदेमबारा जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि जिराया फोरबो नोंनि बोसोनखौ जाफुंहोयो बे बुहुम बिखायाव गोजोननाय लाबोयो फोरबो नोंनि बोसोनखौ जाफुंहोयो बे बुहुम बिखायाव गोजोननाय लाबोयो खोलो खोलो बारलांनाय सुदेमबारा जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि जिराया दाखा दाखा जोमैया बैसागनि अख्राङाव दाखा दाखा जोमैया जुब जुब अखाजों बुहुमखौ सिग्लाबहोयोब्ला समायफ्लेयो बिफां लाइफाङा गोदान बिलाइजों दावसिन दावलाया मेथाइ खननानै खोलो खोलो बारलांनाय सुदेमबारा जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि जिराया
बोसोनखौ जाफुंहोयो बे बुहुम बिखायाव गोजोननाय लाबो